दिनै जोंनि मानगोनां सारमोन नुजाथिफैनो हानायावहाय दिनै जोङो बिटिसिनि चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट फरेस्ट गेस्ट हाउसनि न'मानि सिङाव मोनसे कनफारेन्स जादोंमोन। कनफारेन्सनिफ्राय जों फैनानै दिनै बाहेरावहाय प्रेस कनफारेन्सनि जोहै जों माखासे खोथा दिनै बुंफोरथिनो सानदों। बेनो दे दिनै जोंना मा चिरां जिल्ला कमिटियावहाय अल बिटिसि हिसाबै जों दिनै कमिटिखौ दानाय जादों। जेरै जोंना बिटिसियावहाय मोनबा डिस्ट्रिक्ट दङ। जोंहा सिगाङाव फैयो 1 नाम्बारावहाय जोंना क'क्राझार, 2 नाम्बारावहाय फैयो जोंना चिरां, 3 नाम्बारावहाय फैयो जोंहा बाक्सा, 4 नाम्बारावहाय बुङो जोंहा गोदानै दाजानाय डिस्ट्रिक्ट मोनसे तामुलपुर, आरो जोंहा 5 नाम्बारावहाय फैयो जोंना 5आवहाय फैयो जोंहा उदालगुरि। दा बेसोर मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय जोङो साफा यानि प्रटेक्टा समस्तियावहाय यानि कनस्टिटिउन्सियावहाय जोङो साफा केन्डिडेट महरै फसंनो जोङो नाजागोन। जेसेबां हायो जों नाजानानै जोङो उनावहाय लागै जोंनि समाजबादि पार्टिखौहाय आवगायलांनो थांखि लानाय जादों। दा समाजबादि पार्टिया स्टेटआवबो दिनै प्रभाब गैयाखौ बुंनांगोन जोङो। अब्लाबो दिनै बे नेसनेलाइज पार्टिखौ दानानै बिटिसिआव गेलेनो थाखाय नोंथांमोना साखाफारा मा इसुखौ लानानै नोंथांमोना रायजोनि गेजेराव हाबगोन? दिनै जोङो समाजबादि पार्टिया बिटिसिआवहाय यानि हमनानै लादो जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय फैबाय फुरा जोंना अल इन्डियायावनो जोंहा समाजबादि पार्टिया बहुद खम, गोबां खमैनो दङ दासिमबो जोंना निउलि जोङो फैनाय जोंहा माबायावहाय आसाम स्टेटआवहाय। दा बेजों लोगोसे जोहै जों लाबोदों जोंनि बिटिसिआवहाय। दा बुंनो थाङो जोंनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि बिटिसिआवहाय जोङो माने गोग्गो मोनसे यानि गेरेमसा महरै जोङो माने जोंनि बिटिसिखौहाय जोङो थांनानै थानो थाखाय यानि सालायलांनो थाखाय जोङो उद्देश्य लाबोदों। जेरावहाय समान मोनथाय बयबो मोननाय, जेरैहाय जोङो गोबां बिबांनि जोंहा खामानि दङ थालांनाय माखासे खामानिफोरखौ आं बुंला, जेराव अबजेक्सनबो होआ आङो रावखौबो जेखौबो। दा बे हिसाबै आं गोबां मावलांनो सानदों। आं बुंफोरथि होननानै दा बुंनो हाथ'आ आरो आं बे जिनिसखौहाय। गोजोन्थों।